खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 22 जुन बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि गावनि मोजां मोननायजों लोगो मोनलायगोन गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन वृष राशि नोंथांनि थांखिया जाफुंसारनो हागौ बिमानि सुखु फैगोन मिथुन राशि गोबाव समनि नाजानायनि फिथाइया गाज्रि जागोन दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन कर्कट राशि माबा मोनसे खामानियाव खैफोद सोमजिगोन दुखुनि सान जागोन सिंह राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन रंजा खुसियैनो साना बारलांगोन कन्या राशि नखरनि हाबायाव बाहागो मोनगोन गोसोआ गोजोननाय मोनगोन तुला राशि गोसोनि साननाय हनाया फैमाल थांगोन गोसोआ दुखु मोनखांगोन वृश्चिक राशि नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांगोन नखरा जार्लायाव गोग्लैनांगोन धनु राशि गोजौ सोलोंथाइ लानो हागोन गुबुननो गियान होनो हागोन मकर राशि गोनांथार खामानि मावनायाव गुबुना नोंथांखौ हेंथा होगोन खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन कुम्भ राशि मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन गोजोन खुसियै थानो हागोन मीन राशि नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गैस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरो साइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।